थामथि बर' गोरोबथाखौ लानानै बे गोरोबथानि बागै मिथिलायनो थाखाय बे गोरोबथानि बागै सावरायलायनो थाखाय दिनै कालुगाव सबायझार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गौरां भेलि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादजों बानजायजानाय बे मेलखौ दैदेननाय मेलनिनो मानगोनां आफादगिरि बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेन्टनि डिप्युटी चीफ कनभेनर इराग्दाव ब्रह्म बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि मिथिंगा औवारी क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बर' थुनलाइ आफाद क'क्राझार जिल्लानि लेङाइ गाहाय नेहाथारि मानगोनां रतिनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय एनडिपि प्रग्रेसिभनि गुबुन गुबुन बिबानगिरि आरो सोद्रोमा नोंथांमोन हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन धोरोमारि आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बे ओनसोलनि मानगोनां फोरोंगिरिफोर गावबुरा नेहाथारिजों लोगोसे गामिनि मानगोनां दैदेनगिरिफोर बाहागो लाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो बे समाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो जोंनि सोमावसारग्रा हान्जानि जानानै जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो बे समाव आं गिबियावनो बावहरग्रोदों थांनाय 27 जानुवारियाव थामथि बर' गोरोबथा जालांदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै हान्जा आरो इउबिपिअ होननाय मोनसे आफादखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा दिल्लीनि नर्थ ब्लकआव बे गोरोबथाखौ खालामदोंमोन थांनाय 27 जानुवारि खालि बे गोरोबथानि उनाव भारतनि गाहाय मन्थ्रिया जोंनि क'क्राझाराव फैदों जों सोमावसारग्रा आफादनिफ्राय बिथांखौ साबायखर बावनो थाखाय क'क्राझाराव लेंबोनाय जादोंमोन लाख लाख मानसि जादों 8-9 लाख मानसि जादों पुलिसनि सुबुङा बुंदों 9 लाख सोरबा पेपारा बुंदों 10 लाख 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 मानसि जादों जोंनि बे मेलाव फैनानै जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रिया बुंदों भारतनि कुनु जायगायाव एसेबां गिदिर रेलि भारत उदांस्रिनिफ्राय दिनैसिमहालागै जायाखै होनना बुंदों गमामा नंमारगौ बियो बेबायदि रेलि जानाय बेबायदि सुबुं थुबुर जानाय बेबायदि हयथ' जाफेराखैबो लाख लाख मानसिफोरनि गेजेराव बिथाङा बर'फोरनि जे थामथि गोरोबथा बे गोरोबथानि बागै बाथ्रा बुंलांदों आरो बे गोरोबथायाव थानाय मोनफ्रोमबो दफाखौ बिजेपि दैदेननाय जे सरकार बे सरकारा मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेराव बुंदों बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिनि बागै माबा मोनसे सन्देह खालामनांगौ बेबायदि थाबावो बेबायदि दंबावो होननानै जों साननो हाया जे गोरोबथाखौ लानानै भारतनि गाहाय मन्थ्रि भारतनि नखर मन्थ्रि भारतनि राष्ट्रपति हादरगिरि बिथांमोना पार्लामेन्टनि गुबुन गुबुन सेसनाव गाव गावनि बिबुंथियाव बे एकर्डनि सोमोन्दै बिथांमोना बाथ्रा बुंदों बे एकर्डआव साक्षी महरै आसामनि गिबि मन्थ्रि
सर्बानन्द सनवाल बिथाङा गावनो दङमोन। बे गोरोबथानि साखि महरै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो दङमोन। बिथांमोना बाव बाहागो लादों। बे गोरोबथानि साखि महरै आसामनि चिफ सेक्रेटारि, भारत सरकारनि होम मिनिस्ट्रिनि जइन्ट सेक्रेटारि जायहा नर्थ इस्ट इनचार्ज बिथांमोना साखि महरै बे गोरोबथानियाव मुंसाइ होदों, सागान होदों, सहि खालामदों। बिनि उनाव दिनै माखासे मानसिफ्रा जेसेबांनाखि बेले बेजे बुङा मानो दायो फैगौ 8 थारिखआव मानगोनां सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांजों लोगोसे क'क्राझार कलेजनि सोरबा रिटायार जानाय लेक्सारार, सोरबा माने इउनिभार्सिटिनि लेक्सारार बिथांमोना क'क्राझाराव मोनसे स्पेशल कनभेनसन लिंदों। बे माने जे गोरोबथा जालांबाय बे गोरोबथाया जोंखौ थगायनाय गोरोबथा, एबसुआ बिदि खालामनाङामोन, उमुक खालामनाङामोन होननानै साबा मानसिया सागान होनाय मोनसे लिभ रिलेट बिथांमोना फोसावबाय थादों। थाबावगोन बेबायदिनो सोरबा सोरबा खना खनला बे गोरोबथाखौ मोजां मोनै बेबायदि माखासे मानसिफोर थानो हागौ। थानायाबो स्वाभाबिक, मिथिजोबाबा हयथ' बिथांमोना सावरायनो थाखाय बेबायदि खाबु लागोन। जोंनि सा क'क्राझाराव जोंनि थाखाय गोब्राबमोन थासारिया। बे गौरां भेलिनि रायजो राजाफोर, कालुगाव सबायझारनि रायजो राजाफोर, जों लोगोसे जोंनि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोंनि एबसुखौ मोजां मोनग्रा, सोमावसारग्रा हान्जाखौ मोजां मोनग्रा जोंनि रायजो राजा, जोंनि मावथि, जोंनि सोद्रोमाफोरनि थाखाय बारा मोजां नङामोन, नङा होमबा? बारा मोजां नङामोन थांनाय समफ्रा। जों एकदमबारे खमथारमोन, मोजोमसेल'सैमोन। साननो हायो जोंखौ, थिनालियाव उमुखा दङ, कालुगाव सबायझाराव उमुखा, गौरां भेलियाव उमुखा, कारिगाव उमुखा, थिथागुरियाव उमुखा, एबसुआव बारा गैला, बिदिल'सैमोन, नङा होमबा? नंगौ, जों बारा गैलामोन, आखायाव साननो हायोमोन जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोर दङमोन। नाथाय बेबायदि महर, बेबायदि माने ओंखारनो हायामोन, जोंखौ ओंखारनानै सापर्ट खालामनो हायामोन, गोबां जायगायावनो हायामोन, नङा होमबा? बेबायदि थासारिफोर थांबाय। नाथाय जोंहा बेबायदि गोग्गोम मोनसे फोथायनाय दङमोन। जोंहा आखायाव सानजानाय अनजिमानिल' जोङो एबसु खालामग्रा मानसि दंमोनब्लाबो, जोंनि सोमावसारनायाव बाहागो लाग्रा मानसिफोर दंमोनब्लाबो जोंनि जे फोथायनाय आत्मबिश्वास बेयो जोंना रोखामोन। सानसे नङा सानसे जों जे आबसुआव थाबाय, जों जे सोमावसारनायाव बाहागो लाबाय, माबा मोजां मोनसे फिथाइ जोंबो लाबोना होफैनो हागोन होननानै आंजों लोगोसे बाव एबसु खालामग्रा जोंनि सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादावबो जोंनि मोजोमसेल'बाबो जोंनाव बिदि बिश्वास दङमोन। दिनै मोजां मोनदों नोंथांमोननि बे बरायनाय हाबाफारियाव जों बाहागो लानो मोननानै। दाख्लैबो जोंनाव जोंनि बालाजान थिनालिनि सिङाव खांख्लाबादायाव बेबायदि जादों, बेनिख्रुइ बांसिन जाबावगौमोन ओइदिनखालि। जायगा जायगा जादों, मानसिफ्रा ओंखारबोदों, सिगाङावथ' दंखायोमोन। नाथाय दिनै जे मोनबाय माबा मोनसे, रंजानो लुबैदों बयबो, खनसे स्रायै मोसानो लुबैदों, बरायनो लुबैदों बे एकर्डखौ। मैयाबो टिपकाइनि नायगाव गामियाव गामि दरसेयैनो खाथिनि गामिखौ लाफानानै बिथांमोना बे गामि नायगाव गामियानो बेसेबांबा गिदिर मेल मिटिं खालामदों, रंजादों बयबो, रायजो राजायैनो जयै मोसादों, बेम दामलायलायदों, मोसाग्रा हान्जाबो दङमोन। रंजानो लुबैदों बयबो, बरायनो लुबैदों, मानोना थामथि मोनसे एकर्ड जाबाय आरो बे एकर्डजों बिटिसिनि सिमाया लावगोन, सिमाया खमसे खम गहपुरसिम जोंनि सिमाया लावगोन। बिटिसिनि जे पावार, जे गोहो, बे गोहोआ बांगोन। बिटिसिनि बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव गोबांथार सोलोंथाइनि फसंथान जागोन। दा बालागावआव बैयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि दं, बेबायदि गंब्रै आरो इउनिभार्सिटि जाबावगोन। सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन बरमायाव, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव। स्पर्ट्सनि खेला धुला जोंनि मानसिफ्रा गेलेयो, नङा होमबा? गोजान जायगायाव थांनानै BPEd MPEd खालामहैयो। दायो स्पर्ट्स मोनसे इउनिभार्सिटि जागोन। एनडिपिफ्रा गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोदों। अदालगुरियाव
ट्राइबेल मोनसे इउनिभार्सिटि जानांगौ इंदिरा गांधी ट्राइबेल इउनिभार्सिटिनि अदालगुरियाव मोनसे केम्पास जाफैगोन बेबायदि गंब्रै गंबा इउनिभार्सिटि जाफैगोन अर्किडनि इउनिभार्सिटि जागोन रौतायाव बेबायदि माखासे फसंथानफोर मोनदों दिनै CIT दङ इन्जिनियार कलेज दङ बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज दिनै NIT जागोन दिनै NIT जागोन मेडिकेल कलेज जाबावगोन तामुलपुराव दा बै देबरगाव बेसरगाव लुगासिनो दं मेडिकेल कलेज आरोबाव गंसे जाबावगोन तामुलपुरथिंजाय केन्सार हस्पिटाल जागोन बायदि रोखोमनि फसंथानफोर जोङो दिनै मोननो हादों पलिटेकनिक फसंथानफोर गंफ्रोमबो जिल्लायाव गंसे गंसे जोङो मोनगोन दा बै थिथागुरियाव थानाय साइ कमप्लेक्स बायदि खेला धुला गेलेनो थाखाय जेरैबायदि साइ कमप्लेक्स दं थिथागुरियाव बेबायदिनो चिरां बाक्सा उदालगुरि जेसेबां गोदान डिस्ट्रिक्ट जागोन बे बिटिआरआव गंफ्रोमबो जिल्लायाव जोंहा गंसे गंसे मोनगोन बेबायदि सानथ्र'हायै माने सुजुग सुबिदाफोरखौ बे एकर्डनि गेजेरजों दिनै जोङो मोननो हादों भारत सरकारनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय बेबायदि गोबांथार फसंथानफोरखौ दिनैनि बे एकर्डनि गेजेरजों मोननाय जादों मानोना रायजो राजाफोर बे एकर्डआ लाखोमा जानाय जिनिस नङा PFSUआ खालामखोमाबाय NDBफ्रा खालामखोमाबाय मा दं जों मिथिया बिदिथ' नङाना नङा होमबा एकर्ड जाखांनायनि अखानायै टिभिआव नुबाय मा मोनखो बे एकर्डनि गेजेरजों मा फसंथान जाखो मा इन्डास्ट्रिफोर फैगोन बेवहाय मा डिपार्टमेन्ट बारायनाय जाखो बेफोर गासैखौबो रोखा रोखा पेपाराव टिभिआव नेटआव सार्च खालामबा मोनो इंराजियाव ओंखारबाय बेखौनो बर'आव दानस्लायनानैबो जोंनि आफादफ्राबो रानदों सोरबा गोरों गोरायाबो दानस्लायनानै बेखौहाय फेसबुक ससियेल मिडियाफ्राव बेखौ फोसावबाय थादों मा लाखोमानायनि बाथ्रा दं लाखोमानायनि जेबो बाथ्रा गैया दिनै खम समनि गेजेराव कमिसनखौ दानो होनाय जादों जों सावरायबाय थादों दा दायोबा माबादि जागोन आरो एसे उनाव दायोबा माबादि जागोन दाथ' नोंसोरा बिसायख'थि जासिगोन नालाय एसे उनाव दायोबा मा लाब जागोन आरो नैबे समाव दायोबा माबादि लाब जागोन एसे उनाव दायोबा नोंसोर बेसेबां मेम्बार होनो हागोन दा बे बिसायख'थिनि समाव दायोबा नोंसोर सोमावसारग्रा आफादनिफ्राय साबसे सोद्रोमा होनाय जागोन बायदिसिना बिथिंफोरखौ लानानै सावरायबाय थादों आरो जोंबो बुंनो र' होमबालाय मोजां जानांगौ नालाय नङा होमबा मोजां जानांगौ आरो मोजां जुदि जानांगौबा जों एसे नेथ'लायनि एसे नेनायावनो जुदि मोजां जायोबा कय दिनखौ जों नेनि दा बेबायदि साननानै दिनै बे फोसावगोन फोसावा बेफोरबायदि गासैबो आयदाफोरखौ थि खालामनाय जादों सोरबा बुङो माने इन्टारिम काउन्सिल मोनाखिसै इन्टारिम काउन्सिल मोनाबाथ' लाब जाया नङा होमबा गोबां गोनो गोथो मानसिफ्राव माबादि एकर्ड जाखो इन्टारिम काउन्सिल मोनाखै 1993 मायथाइयाव BSc एकर्ड जादों बे एकर्ड जाखांनायनि उनाव सोरबा EM जादों सोरबा मेम्बार जादों नाथाय दिनैनि बायदि देबरगाव समस्ति बनरगाव समस्ति दतमा समस्ति कसुगाव समस्ति माबा समस्ति गैयामोन दङ मोनसे बिदि गैयामोन उमुगा सिर्फ उमुगा मेम्बारनोलै बेबायदिमोन ना एकर्डनि उनाव PDF सासन खालामबाय जोंना कालुगावनि सनाराम बिथां बरगयारि बिथांमोना मोनदों बेबायदि आरो जायगा सोरबा EM सोरबा माबा मेम्बार बेबायदि मोनदों खिन्थु बेबायदि समस्ति गैयामोन जायनि थाखाय 2003आव जेब्ला BTC एकर्ड जायो होमब्ला इन्टारिम काउन्सिल हरदों 40टा समस्ति बानायनांगौ 30टाया ट्राइबेलफोरनि थाखाय मोनबाया नन ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ आरो मोनबाया उदां ट्राइबेल नङैफ्राबो गेलेनो मोनो बिनि थाखाय समस्ति दाफामनो थाखाय समस्ति दानो थाखाय बायदिसिना खामानि मावनांगौनि थाखाय भटार लिस्ट बायदिसिना खालामनो थाखाय बे समाव सरकारा इन्टारिम काउन्सिलखौ होदों एबार मानो होआखै जोंनोल' होआखै बिदि नङा कार्बि आंलंआव बोसोरनैसो सिगां UPDS जों सुक्ति जादों AK6 सिडुल बिसोरनो गोहोल' बांहोदों जिल्लाल' बांहोदों बिसोरबो इन्टारिम काउन्सिल मोनाखै डिमा हासाव थानाय DSD जों सुक्ति जादों बे 6 सिडुलावनो AK स्टेटासआवनो जिल्लाल' बांहोदों गोहोफोरखौल' बांहोनाय जादों माखासे सुजुग सुबिदाल' हरनाय जादों बिसोरबो मोनाखै
दिनै जोंबो मोनाखैबा जोंनाबो एखेयानो जोंनाबो दाबो 62 थागोन नाथाय सिमा लाबोगोन सिमाया बेनिखायनो 6 मासनि गेजेराव सिमाखौ नायनांगौ जोंनि एबसुआ एनडिबिफ्रा जोंनि सोमावसारग्रा आफादफ्रा जि लिस्टखौ जों होबाय भारत सरकारनो जोंनि सिमाया ओरैबायदि जोंनि गामिफ्रा नैबेबायदि गोदो जे बै गोदोनिफ्रायनो जों जे सोमावसारनायाव गिदिर गिदिर मेप दोदोंमोन नङा होमबा बिफांफ्राव माफ्राव बेबायदि लिस्टखौ जों होबाय बेबायदि मेपखौ जों होबाय नाथाय बेफोरखौ नायनांगौब्ला 6 मास नांगोन 6 मासनि गेजेराव बिसोर बे कमिटिया रिपर्ट होनांगौ नाथाय बे समावनो बिटिसिनि इलेक्सना सफैबाय इलेक्टेड मोनसे सरकार दङ सायख'जानाय मानसिफोरजों सायख'जानाय मोनसे सरकार दङ बे सरकार थासेयाव गोदान इन्टारिम काउन्सिल होनो हाया बिसोरबो गाबोन हाइकर्ट खालामगोन जोंनि समायानो जोबाखै मानो इन्टारिम होखो समा जोबाय मानो इलेक्सन जादिया बायदिसिना बिथिंफोरखौ होगोन जायनि थाखाय गोबां खेब सरकारजों सावरायदोंब्लाबो जों इन्टारिम काउन्सिलखौ मोनाखै नाथाय सरकारा बुंदों नोंसोर सिन्था खालामनाङा सिगांबो बिएससि एकर्ड खालामनायनि समाव जाय एकर्ड खालामदों बिसोर सासन खालामनो मोनदों बिटिसि एकर्ड जायफोर खालामदों बिसोरबो बिटिसिखौ सासन खालामनो मोनदों এইবারनि बिजेपि जे सरकार जों जे मोनसे एकर्ड खालामबाय एकर्ड खालामग्राफोरखौ जों मदद खालामगोन होननानै बिथांमोना जोंखौ रोखा बुंदों जायनि थाखाय नोंथांमोना नुबाय थादों बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों बिपिएफजों एलायन्स थाब्लाबो जोङो आरोबाव गोदान लोगो नागिरगासिनो दं नङा होमबा टिभिआव नुदों नोंथांमोना खौरां बिलाइयाव नुदों नोंथांमोना जे मा बिजेपिया बिपिएफजों थाब्लाबो नाथाय बिटिसिआव जों गोदान लोगो नागिरदों होनना बुंदों सोरखौ होनदों फालाय कंग्रेसजों बिजेपिजोंथ' लोगो जायाना नङा होमबा सोर साहाबा सोर खोलाहा नङा होमबा कंग्रेसजों एआइडिएफजोंथ' जायाना बिजेपिजोंथ' जाया नङा होमबा बिसोरजों जाया कंग्रेसजोंबो जाया एआइडिएफजोंबो जाया अब्ला सोरजों जागोन सोरजों गोदान दंबावो इउपिपिएल हान्जानि बाथ्राखौ बाव बुंनाय जादों इउपिपिएल हान्जाजों सोमोन्दो लाखिगोन मानो एबसु आरो एनडिबि प्रग्रेसिभ ज' जानानै बे इउपिपिएल हान्जाखौ दादोंमोन सोमावसारनायाव बिसोरबो दंफायो गतिके बे हान्जाखौ जोङो मदद खालामगोन होननानै दिनै सरकार सालायनाय बिजेपिया मानोना बिसोर बोसोरसे दंबावो आसामाव सेन्ट्रेलाव बिसोर बोसोरनै दंबावो जोंनि एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानांगौबा सरकारजों जोंहा लोगो जानांगौ जादों नङा होमबा बेनिखायनो दिनै बिथांमोना बुंदों इन्टारिम मोनाब्लाबो नाथाय जों नोंथांमोनखौ सहाय खालामगोन जाहाथे नोंसोरनि लुबैनाय बायदि नोंसोरनो निजे सरकार जे पार्टी दं जे हान्जा दं बे हान्जाया जाहाथे सरकार दानो हायो जायनि थाखाय गोबां सावरायलायनायनि गेजेरजों एबसुनिफ्राय जोङो प्रमद बर' आगुनि आफादगिरि बिथांखौ जों हगारनानै दायो इउपिपिएलनि आफादगिरि खालामदों आरो जै बे आफादगिरि जादों गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा दाख्लै बिजनियाव हाबहैदों बाङालिफोरनि गोबां आफाद बाङालि स्टुडेन्ट एन्ड इउथ फेडारेसन बाङालिफोरनि ऐक्य मन्च बाङालिफोरनि शिड्युल कास्ट स्टुडेन्ट इउनियन बेबायदि 6-7थासो बाङालिफोरनि आफादफ्रा दाख्लै जोंनि जे बे इउपिपिएल हान्जा बे हान्जायाव फैदों बेबायदिनो गुबुन गुबुन हारिफोर सिगां जोङो बेबायदि गैयामोन राभा फरायसा आफाद आरसु जायखौ होनो राभाफोरनि साहित्य सभानि दैदेनगिरिफोर गाहायै जोंनि क'क्राझारावबा देबिटला पर्बत जरायाव बांसिन जोंनाव ओरै दरफा दरनै गामि दङ बै पर्बत जरानि लिडारफोर जायफ्रा आरसु खालामनाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सेन्ट्रेलनि बिबान लानायफोर राभा साहित्य सभानि दैदेनगिरिफोर बिथांमोना दाख्लै पार्टियाव हाबफैदों आगोल बेबायदि मोनाखैमोन जों गार' मानसिफोर गार' फरायसा आफादनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा बे पार्टियाव हाबदों एबिएमसुनि गाहाय नेहाथारि जायहा सेक्रेटारि सेन्ट्रेलनि बिथाङाबो दाख्लै हाबफैदों आमसुनि दाख्लै हाबफैदों गरखानि जायहा बिटिसि रिजननि आगसुनि सिगां प्रेसिडेन्टमोन दा एडभाइजार जानानै थानाय बेजों लोगोसे गोबां गरखा दैदेनगिरिफ्राबो बे आफादाव हाबदों बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर आफादनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव हाबदों मानोना इउपिपिएलआ
एबार बिटिसिआव सरकार दागोन आरो बे इउपिपिएल खौ थाखानाय जि सरकार बे सरकारा मदद खालामगोन होननानै बुंनाय लोगो लोगो दायो मोनसे सोलायनाय फैदों मानसिफोरनाव सोलायनाय एबार जेखि जाया इउपिपिएल नि सरकारा फैगोन होननानै बिसोरो बेबायदि गुबुन हारिनि मानसिफ्रा बिसोरो खोनाबाय मिथिबाय सरकारि मानसिफ्रा बुंबाय दायो बेनिखायनो बे हानजायाव फैदों मानो जों सरकार दाथारनांगोन जेरै जों जे गोबां मुवाफोर मोनबाय जों जे बायदिसिनाफोर मोनबाय दाबि दावा खालामनानै बे दाबि दावा खालामनाया जुदि मोगथां महर मोननांगौबा होमबा इउपिपिएलआ सरकार दानांगोन मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोनखौ जों खावलायदों दिनै जायफोर फैदों नोंथांमोना रायलाय नोंथांमोना गुबुननोबो खिन्था गुबुनजोंबो सावरायलाय जेरैखि जाया सोमावसारारि जे आफादफोर दं बे आफादफोरखौ मदद आरो हेफाजाब खालामनांगोन जाहाथे जोंनि बे बर' सुक्तिया बर' जे गोरोबथा बे गोरोबथायाव मोनबोनाय जेफोर दफाफोर दङ बे गासैबो दफाफोरा जेन' मावफुंजायो बिनि थाखाय खनसेब्लाबो सोमावसारारि आफादखौ रायजो राजाफ्रा मदद होनांगोन जों सोरखौबा मोजां गाज्रि जों होननो थाङा मोजां गाज्रिखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ सोर मा खालामदों खालामाखै बे गासैबो बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रानो बिजिरनानै नोंथांमोनानो सावरायलायनानै मोनसे सिद्धान्त मोनसे थांखि लानांगोन दे एबार जोङो इउपिपिएल नि जायखि जाया बिजाथियानो जाया मानो जों दाबो बिजाथि जोङो फोसावाखै मानो होननानै बुङोबा जों बयबो खौसेखौ लुबैदों बर'नि गुबुन गुबुन हारिनि माहारिनि जे आफादफोर सोमावसारारि जे आफादफोर बिथांमोनजों जों सावरायलायबाय थादों जेरैखि जाया जों ज' थांनांगौ ज' जायोब्ला जोङो देरहागोन ज' जायोबा गोबां खामानि मावनो हागोन बेनिखायनो बिथांमोनजोंबो जों सावरायलायबाय थादों आरो जोङो फोथायदों बावैनो साननि गेजेराव जोङो गासैबो थिग थाक खालामनानै लानो हागोन आरो बिनि उनावसो जोङो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन देबोरगावआव सोर गेलेम आरो सोरखौ होनाय जायो बेखौ जोङो थिग खालामगोन गुबुनाव सोरखौ होनाय जायो बेखौ थिग खालामगोन मानसिया जाया जिखियानो जाया मानो ओरैनियानो जा हरैनियानो जा टाउननियानो जा जायखौखि होआ मानो रायजो राजाफ्रा जेन' इउपिपिएल नि बिजाथि होननानै बेखौ नाजावनानै लायो आरो बेनो भट होयो बिनि थाखाय आं दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजोंनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आं खावलायो जोंहा गोबां जेंना दं बे ओनसोल हिसाबै जोंहा हानि पाट्टाखौ सोरबा मोनदों सोरबा मोनजोबाखै एबारनि एकर्डआव बुंदों जोङो 2006 मायथाइयाव जेराव भारत सरकारा आयेन बानायबाय हाग्रायाव थानो हानायनि मोनथायनि आयेन बानायबाय जे आयेना 2006 आव पार्लियामेन्टआव पास जादों 2007 निफ्राय आयेन जादों आयेन बे आयेन बायदियै 2007 निफ्राय 2020 सिम हिसाब खालामोबा 13 बोसोर जाबाय मोनाखिसै जों दा एसे जायगा रानदों बे थोजासे नङा गोबां जायगायावनो रानजायाखै एबारनि एकर्डआव बेखौ बुंनाय जादों जेराव जोङो हानि पाट्टा मोननांगौ बेखौ मोनजोबनांगौ हानि पाट्टा मोनैनि थाखाय गोबां जायगायावनो स्कुला सरकारि जायाखै बेफोर ओनसोलाव गोबां दं नङा होमबा गोबां स्कुलफोर दङ सरकारि जायाखै जोङो बुंदों नैबे एकर्डनि गेजेरजों बर' मिडियामनि जेसेबां स्कुलफोर दङ बिटिसिआव आरो बिटिसिनि बायजोआव बिटिसिनि सिङाव जेसेबां भेन्सार स्कुलफोर दं बर'आनो जा गुबुनानो जा बेफोरखौ जुनियायै खेरायनानै स्पेसियेल केयार लानानै आलादायै जोथोन लानानै बे स्कुलफोरखौ जे स्कुलखौ सरकारा खुलिनो थाखाय पारमिसन होदोंमोन बे स्कुलफोरखौ सरकारि खालामनांगौ होननानै जों बुंदों नोंसिना दाइस क'डआ थिग गैया नोंसिना हाया उमुक गैया नोंसिना थुमुक गैया बेबायदि होननो मोना जेखौ सरकारा पारमिसन होबाय नङा होमबा बनजाराव एमइ खुलिनो होदों उमुगाव एलपि स्कुल खुलिनो होदों नङा होमबा जेसेबां बेबायदि सरकारा पारमिसन होनाय स्कुलफोर दङ बेखौ जेबो कन्डिशन गैयाजासे आलादायै जोथोन लानानै जेन' सरकारि जाथारो बिनि थाखाय हाबा मावनांगौ होननानै दिनैनि नैबे गोदान जि एकर्ड बे एकर्डआव बे बाथ्राखौ बुंनाय जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि जे एकर्ड बे एकर्डआ बर'फोरजों लोगोसे गुबुन हारि माहारिनि थाखायबो बे एकर्डआव माखासे बाथ्राफोर बुंनाय जादों माब्रै जोंहा आदिबासिफोरजों गोबां बायदिसिना थासारिफोर जालांबाय बे गासैखौबो जों बावगारलांनांसिगोन जोंनि बे एकर्डआव आदिबासिफोरनि थाखाय बिरसा मुन्डा जायखौ बिसोरो आदिबासिनि बिर होननानै मानिबो फुजिबोयो बिनि नामाव माखासे फसंथानफोर लाबोदों
नेपालिफ्रा जोंनि आन्दलनाव गोरखाफ्रा जोंनि आन्दलनाव मदद खालामो बिसोरनि थाखायबो जों बे एकर्डआव माखासे फसंथानफोर लाबोदों बाङालि मानसिफोरनि थाखाय फसंथान लाबोदों बांगाल मानसिफोरनि थाखाय मोनफा मोनफा फसंथानफोर लाबोदों जाहाथे जोंनि साफ्रोमबो मानसिफ्रा बुजियो साफ्रोमबो मानसिफ्रा बिटिसिआव बे बिटिआर जे गोदान जादों बे बिटिआर ओनसोलाव बयबो अनलायलायनानै फोथायलायनानै जों रायजो जाफिननो हायो बिनि थाखायबो हाबा मावनाय जादों बे एकर्डनि गेजेरजों बर'नि गोजामसिन धोरोम होननानै बाथौखौ बुंनाय जायो बाथौनि थाखायबो बे एकर्डआव माखासे फसंथानफोर लाबोनाय जादों बे माब्ला महर मोनगोन जुदि जों एकर्ड खालामनाय मानसिफ्रा जों एकर्ड खालामनाय आफादफ्रा जों शासनाव फैयोब्लासो बे एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफ्रा मावफुंजागोन नङाबा गुबुन सरकार फैयोबा बेखौ बिसोरो मावनाय नङा जेरै जों नुदों आसाम एकर्डआव एजिपिआ 10 बोसोर सालायबाय गावसिनि एकर्डनि माखासेखौ मावफुं हाबाय माखासेखौ मावफुं हायासै बिनि उनाव कंग्रेस फैबाय बिनि उनाव बिजेपिआ शासन खालामबाय आसामाव आसाम एकर्डनि गोबां दफाफ्रा दाबो मावफुं जायाखै बेखौ मावना होबा बिसोर लाब जाया आसुआसो लाब जागोन होननानै सानदों खोमा कंग्रेसआ दा बिजेपिआ बुंदों उमुक खालामगोन तुमुक खालामगोन आसाम एकर्डनि क्लज नाम्बार 6 दफा नाम्बार 6 मोनद' दफाखौ मावफुंगोन होनदों उमुकखौ होनदों तुमुकखौ होनदों किन्तु फोथायजोबलायलायनो हायाखै आसु आरो बिजेपिनि गेजेराव दा जोंनाबो जों जे एकर्ड खालामबाय बे एकर्डनि जेसेबां लिरजानाय दफाफोर दं बे दफाफ्रा मावफुंजागोन जेब्ला जोङो सरकार जों दानो हागोन आरो बे सरकारखौ बा सोमावसारारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दायो बिजेपिनि सरकार आरो दैदेनगिरिफोरजों जिहेतु खाथि सोमोन्दो दं मोजां सोमोन्दो दं बिनिखायनो बे दैदेनगिरिफोर फैबासो बे गासैबो एकर्डफ्रा मावफुंजागोन नाथाय बेयाव जुदि सोरबा गुबुन सरकार खालामफैयोबा अनाबर'आ सरकार खालामफैयोबा सोरबा कंग्रेसआ सरकार खालामफैयोबा गुबुन हान्जाया जुदि सरकार खालामफैयोबा बिसोरो जों लुबैनाय बायदि जों जेखौ लुबैदों बेबायदि खालामा जासे दाख्लै जे नरेन्द्र मदिया फिन बुंलांबावदों 1500 कोटी टाका बोसोरथामनि थाखाय हरगोन बोसोरसेयाव 500 3 बोसोरनि थाखाय 1500 कोटी टाका आलादा हरगोन बाजेटनि अनगायै बाजेट बायदिथ' जों जेसेबां फैसा मोननांगौ मोनखागोन बेखौ बिनि अनगायै स्पेशल पेकेज होनदों बेखौ गिदिर खामानि मावनो थाखाय प्रजेक्टफोर मावफुंनो थाखाय आलादायै हरगोन बैफोरबायदि फैसाफोरखौल' लाबोनो थाखाय दस्रा गुबुन सरकारा नाजागोन दस्राखौ मावनाय नङा बर' मिडियामनि स्कुलखौ नांजागोन नामा नांजानाय नङा ना बर' रावा आसामनि सरकारि लोगो राव जानांगौ मावगोन बेखौ बे एकर्डआव दङ आसामनि बाहेरायाव जेरै बेंगलाव नागालेण्डआव मेघालयआव अरुणाचलाव जेराव गुबुन रायजोआव बर' मानसिफोर दं बे बर' मानसिफोरनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बावहाय रिसार्च खालामगोन आरो रिसार्च खालामनानै सरकारखौ थिनगोन सरकारखौ बिथोन होगोन जे बे रायजोआव बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौबा बैफोर सरकारा ओरै खामानि मावनांगौ होननानै मोनसे जों बड'फानि नामाव मोनसे सेन्टार मोनदों जे सेन्टारा भारत सरकार आसाम सरकारनि राङारि अनसुंथाइजों सोलिगोन दतमानि जेराव बड'फाखौ फबदों थुलुंगाफुरियाव बिनि अफिस जागोन आरो दिल्लीयाव मोनसे अफिस थागोन बेखौ मा सोरबा सरकारा मावगोन नामा हारसा सरकारा सोरबा कंग्रेस सरकारा मावगोन बा गुबुन सरकारा मावगोन जोंनि गुबुना बेखौ मावनाय नङा दा बेबायदि गोबां दङ बे बाथ्राफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन ओंखायनो आं बे समाव गोलाव बुंनो सानाखै मोनसे खावलायनाय सानदों बा मोनसे फोथायलायनाय जोंहा दङ आं दहाय बुंदों जे जों मोजोमसेल'मोन जोंखौ साननो हायोमोन सिगां बारा गैया एबसुआ जोंनि सा क'क्राझाराव नङा होमबा थिनालियाव उमुक गौरां बेलायाव उमुक कालुगाव सबायझाराव उमुक बिदि जोंखौ होदोंमोन दिनैबो हयथ' जों खम जानो हागौ सोरनिबा रुजुनायाव नाथाय दायो गोदान मोनसे मिजिं लादों मानसिफ्रा गोदान आशा मोनसे लादों बे एकर्डआव बुंदों स्पेसियेल भाबै बे एकर्डआव बुंनाय जादों जे बावहाय एनडिपिफ्राथ' मोनखागोन एनडिपिनि सोद्रोमाफ्राथ' मोनखागोन लोगोसेयैनो जोंनि बर' लाइमोनफोर बे बर' लाइमोनफ्रा जाहाथे आर्मियाव पुलिसाव पेरामेडिक जे मिलिटारि जे कम्पानिफोर दङ बेफ्राव हाबनो हानायनि थाखाय
आलादायै मोनसे राहा लामा लानाय जागोन। सान्थ्रि हान्जाया बर' लाइमोनफोरनि नुजाथि रिप्रेजेन्टेसननि बिबांखौ बांहोनो थाखाय आर्मी, पेरामिलिटारि फोर्स आरो पुलिसाव बिसोरखौ थिसननाय जागोन। बा एनडिपि होनाखै, एनडिपि फोरनि थाखाय आलादा बुंखादों। एनडिपि फोरनि थाखाय आलादा, बिसोरनि डिग्रीखौ नायनानै मेट्रिक पासआ मा मोनथावथाव, जुदि बियो हायर सेकेन्डारि पास बा मा मोनथावथाव, जुदि बिए पास बा बियो मा मोनथावथाव, बियो जुदि एमए पास बा मा मोनथावथाव, बिसोरनि डिग्रीनि जखाखौ नायनानै एनडिपिनि मोनब्रैबो आफादनि जे सोद्रोमाफोर बिसोरनो सरकारा साख्रि बाख्रि होगोन, बिसोरनो लन होगोन, बिसोरो ना फिसिनायनि ट्रेनिं लानानै ना फिसिनो हागोन, दाउ अमानि फिसिनायनि ट्रेनिं लानानै फिसिनो हागोन, बिसोरो बायदिसिना बेबायदि हासार बानायनाय माबा माबिनि बेबायदि मोनब्रै मोनबासो दङ, बेफोरबायदिखौ ट्रेनिं लानानै सरकारा बिसोरनो राङारि अनसुंथाइ होगोन। आरो लोगोसे दाख्लै जे बिथांमोना सुक्ति खालामबाय, अस्त्र गथायबाय, बिनि उनाव बिसोरनो सोलिनो हानाय बायदियै लाम साम एक्स ग्रेसिया होगोन। बे खय लाख जाय जों मिथिया, दानि सरकारनि नियम बायदि होनदों, बे 5 लाखबो जानो हागौ, बे 8 लाखबो जानो हागौ। दा सरकारा मा नियम दं बेबायदिखौ मोनगोन। आरो बिसोर जिउ खांनायनि राहा लामा हिसाबै बिसोर ना फिसिनाय, दाउ अमा फिसिनाय, हासार बानायनाय माबा माबि बेबायदि फिसा फिसौ जेफोर माने गावनो सालायनो हायो, बेफोरबायदि ट्रेनिं बायदिसिना होनानै बिसोरनो होगोन। नाथाय बे उफ्रा होनदों, सान्थ्रि हान्जायाव बर' लाइमोनफोरनि नुजाथिनायनि बिबांखौ बांहोनो थाखाय आर्मी, पेरामिलिटारि फोर्सफ्राव पुलिसफ्राव सोसननाय जागोन। थारमाने मा होनदों, बर'फ्राथ' पुलिस आर्मि मोनखायो नङा होमबा, खारनानै बारनानै मोनगासिनो दंना गैया? नाथाय अनजिमाया खम ना। मोनसे केम्प फैयोबा साफा सानैल' नङा होमबा, बेवहाय पुलिसफ्राव केम्प बसायोबा बबेबा थानायाव बबेबा आउटपस्टआव ना। आर्मियाव उमुगाव दङ नो उमुग गामिनिफ्राय सानै साथाम नङा होमबा, सिआरपिएफआव दङ नो, बिएसएफआव दङ नो नङा होमबा, पेरामिलिटारि होनबा बिसोर गोग्लैयो, इसे दङ आरो। दा बेखौ होनदों भारत सरकारा बे बिबांखौ बांहोगोन। डगरा रेजिमेन्ट बिराद दङलै, 100 जनसो दं नङा होमबा, जेनेबा नागा रेजिमेन्टआवबो दंलै बर'फ्रा 200 जन, नङा होमबा, माबा जाट रेजिमेन्ट बावबो दङ, उमुग रेजिमेन्ट बावबो दङ। बे बिबांखौ बांहोनो नागिरदों। दङ साफा सानै दङ नङा होमबा, साननो हायो बेनि नुजाथिनायखौ, माने बर' जाथिनिफ्रायबो बैफोर आर्मिफ्रावबो दङ बुरजा होननाय बायदि भारत सरकारा बे नाम्बारखौ, बे अनजिमाखौ बांहोगोन होनदों। आर्मियाव आरो पेरामिलिटारि होनोबा सिआरपिएफ, बिएसएफ, एसएसबि मा दङ बेयावबो बांहोनाय जागोन आरो पुलिसफ्राव बांहोगोन होननानै बुंदों। होमब्ला जोंनि बे बेखार लाइमोनफ्रा दिनै बुजिदों, जायफ्रा लेखा गोरों बेखार लाइमोनफोर, बे एकर्डआ मोजां मोनसे एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजों दायो एनडिपिफ्राल' नङा, एनडिपिफ्राथ' मोनखाथारनांगौ, एसेबां गोलाव सोर सोमावसारबाय, हाग्रा बंग्रा थाबाय, बिसोरथ' मोनखानांगौ। बिसोरजों लोगोसे बर' लाइमोनफोर बावथ' एबसुनि मोनगोन होननाय गैया नालाय नङा होमबा, सोरबा जयेन्ट एक्सननि मोनगोन होननाय गैयाना बिदि। नाथाय बुंदों जे एबसु खालामनाय बा जयेन्ट एक्सन खालामनाय बा जोंनि बर' रायजो राजाफोर, जायफोर लाइमोनफोर, जायफ्रा साख्रि मावनायनि बैसो दङ, बेफोरबायदि मानसिफ्रा पुलिस, आर्मि, पेरामिलिटारि बायदिसिनाफ्राव हाबनो मोननायनि मोनसे खाबु जागोन। दायो रेल कच फेक्टरि जागोन, जों जायगा नागिरनांगौ नङा होमबा। क'क्राझार टाउनावनो जुदि बुरजा हा मोनोबा बावनो जागोलायबाय, नङाबा फकिरायाव, नङाबा गसाइगावसिम, बहाबा नङा होमबा रेलवेनि कच फेक्टरि जागोन। मोनसे रेल दाबा बानायनो थाखाय बे दाबायाव मा नांगौ उमुक थुमुक बायदिसिनाफोरखौ बानायनाय बेबायदि रेल कच फेक्टरि जागोन। होमबा गोबां लाइमोनफोर, गोबां सेंग्राफोर बायदिसिना फिसा फिसौ खामानि मावनो मोननायनि बेयाव मोनसे खाबु थागोन। जायफोर ITI लादों बिसोरबो मोनगोन, जायफोर माने मोजां मेट्रिक पास, मोजां हायार सेकेन्डारि पास जादों बिसोर बायदिया बाहाय ट्रेनिं मोननायनि खाबु मोनगोन। आरो बेफोरबायदि मानसिफोरखौनो लानानै बे कच फेक्टरिफोरखौ बानायनाय जागोन। बाव गोबां बुस्थु दङ, नाथाय जों फैनांगोन पावाराव। बे जायफोर एकर्ड खालामबाय बे हानजाया फैथारनांगोन। आरो बिदि जुदि फैनांगौबा जोंनि रायजो राजाफ्रा गाव गावनो थिग जानांगोन जों, नङा होमबा। दा जि कम्बल रानसावदों दासो नङा होमबा,
लायगासिनो दं कम्बल दासो गोजां बोथोरानो जोब्बाय दासो मानो कम्बल नांबावगौ नङा होमबा कार्लन रानो दाख्लै बे टसबा बे प्लास माबानिया नङा होमबा जि रानसावदों दाख्लै क'क्राझाराव कार्लन रानसावदों बे माबाया टसबा बे गाज्रिया बेखौ जि रानसावदों दासो जों मा बिदि लायनानै जोंसो लायनानै गोजोन बावसिलाय नामा मोनदोंबा लाय ना खिन्थु गोजोना नङा होमबा मोनदोंबा लाय खिन्थु बेजों जों गोजोना सरकारा रानदों बिसिडिसिया रानदों लायनांगौ खिन्थु बेजों जों गोजोना नङा होमबा जोंनो नैबे जोंनि गथ' गथायफोरनि स्कुल कलेज सरकारि जानाय आरो जोंनि लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननाय बे केम्पआव थानानै 100-200 मोननाय नङा साख्रि बाख्रि मोननाय जोंनि जायगायाव बायदिसिना फसंथानफोर जोंबो सानबाय थादों जोंना नैबावथ' बिराद बुरजा हा दंना जोंनि आन्चलिकनिया माबा मोनसे लाबोनांगौ जोंबो सानबाय थादों नङा होमबा रायजोफ्राबो बेंनानै दोनदों जोंनि आन्चलिक इउनिटआबो बेंनानै दोनदों जोंबो हायोबा माबा मोनसे लाबोनांगौ आरो बेयाव जुदि माबा मोनसे जों लाबोनो हायोबा नङा होमबा हायाथ' बुरजा दंना 150-200 बिगा दं जोंहा माबा मोनसे फसंथान लाबोयोबा बेफोरजों जोंनि नैबे ओनसोलनि मानसिफ्रा लाब जायोबा बिसोर लाब ना नङा होमबा जोंनाव सानफ्रामबो माने कम्बल रानफैगोन खुन्दुं रानफैगोन उमुक रानफैगोन बेलाय मा ना जोंनोथ' बिदिखौ नाङा बिदिखौथ' जों गावनो खालामनो हायो नङा होमबा नाथाय जाय फसंथानफोर फैयोबा माबा मोनसे लाब मोनोबा जोंहा लाब जायो जोंनि ओनसोला लाब जायो बेफोरबायदि सिन्थाफोरखौ जोङो खालामनांगोन बिनि थाखाय जों सावरायबाय थादों जोंनि एबसु खालामग्रा बिनि इउनिटनि आन्चलिकनि मानसिफोरजों जों सावरायबाय थादों मा मोनसे खालामनो हायो बेखौ जोंबो सानबाय थादों जियानो जाया मानो आं आरो गोलावबो बाथ्रा बुंनो सानाखै बेखौल' आं खावलायबाय जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम जोङो गासैबो बाथ्राफोरखौ जों बुजिखायो जोंनि थांनाय समनि जेसेबां सोमावसारनाय जादों बे सोमावसारनायाव कालुगर सबायझार इउनिटआनो जाथों गौरांबिलि इउनिटआनो जाथों जोंनि बे सा क'क्राझारनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जों बाहागो लाबोदों हिसाबै एबारनि सोमावसारनायाव एसे खमब्लाबो जोंबो एबारनि सोमावसारनायाव बाहागो लानानै दिनै मोनसे मोजां मोनसे फिथाइ जोङो मोननो हादों बे जोंनिखौ जायफ्रा सापर्ट खालामबोबाय थांनाय समाव आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो जोंनि सोमावसारग्रा आफादनि जानानै नोंथांमोन बयनोबो आं साबायखर बावदों आरो उननि समाव नोंथांमोनखौ जों खावलायनाय लेखायै जोंनि हान्जायाव जोंनि आफादाव जोंनि दल संगठनाव मोनगोन होननानै मिजिंथिनानै बयनोबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ आं बेयाव फोजोबबाय गोजोन्थों। बे समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनानै बर'नि बे थामथि गोरोबथा बिटिआर बे बिटिआर सुक्तियाव सागान होगिरि मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि श्री